जाहोना जाबाय जे जोंनि बिटिआर गोरोबथाया 6 बोसोर बारलांबाय बयबो मिथियो आरो बिनि गेजेरजों जोङो माखासे बर' हारिनि थाखाय आरो बड'लेण्डनि थाखाय राजखान्थि दाबिनि समाधानाव जोङो दिनै माखासे समाधानखौ मोननो हायाखै आरो बेखायनो जेबादि समाधान जानांगौमोन आसाम सरकारजों आरो भारत सरकारनि गेजेरजों बे समाधानखौ हास्थायनानै दिनै जों बावहाय बेबादि धरना लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिथांमोननो आर'जलाइ गथायहरगोन मानोना बिनि गेजेरजों जोङो फोरमायगोन जे बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आरो गोदान मोनसे भिडिअ लाना फैदों फुंजानि नुदों नोंथांमोना मैया फिन आरो एबसुआ राजा लामायाव एबा ओंखारफिननाय एबसुनि आन्दारावना फिन आरो जागायफिनबाय आरो बेखौ लानानै नोंथांमोना नुदों ससियेल मिडियाआवहाय माखासे पस्ट नोंथांमोना लिरनाय दा माथो खालामबावनो जोंनि मानसिफ्रा बेफोरबायदिनो सोरबा माबा मोनसे राजा लामायाव ओंखारनानै जुदि मोनथायनि थाखाय जुदि जांख्रिखाङोब्ला बेखौ सोरबाया ड्रामा बुंनाय बेयो मोनसे नाटकसो माबा मोनसे गोबां बाथ्रा बुंनानै गावजों गावल' जों मोसा जानानै गुबुनजों दाउसा जानाय खामानिया जोंनि थाखाय गोदान नङा दा दिनै एबसुखौ जेनेबा सोंखारनायनि सिगां जोंनि मानसिफ्रा बुजिग्रोनांगोन बिथांमोना मा डिमान्डफोरखौ लानानै मा दाबिफोरखौ लानानै दिनै राजा लामायाव ओंखारदों नङा होमबा राजा लामायावसो बिथांमोना ओंखारबाय मा दाबिफोरखौ लानानै बिसोरो राजा लामायाव दिनै ओंखारखो जों बेखौ मिथिनांगोन खारन जों बयबो मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 7 जानुवारियाव जेबायदि बिटिआर मोनसे सुक्ति जादोंमोन आरो बे सुक्तिनि दारै गोबां माखासे गामि सोसननाय गामि दानख'नाय बे खामानिफ्रा थालांबाय दिनैसिमबो जायाखिसै जोंनि बिटिआरनि गेजेरजोंहाय लखिमपुरसिम जे माखासे गामिफ्रा बारायनांगौमोन सिमाफ्रा बारायनांगौमोन बे खामानिया दासिमबो मावफुंजायाखै बियो दा गोदान सरकार फैनाय लोगो लोगो बियो थाथ'लांबाय बेजों लोगोसेयैनो जोंहा बैफोर माखासे सुक्तिनि दारै जेनाखि फैनाय माखासे जेनाखि पेकेजफोर जे बै पेकेजफ्राबो दिनैसिमबो बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जेबायदि मावनांगौ बेखौ मावाखै दा जोंनि गेजेराव जोंनि एसटि फरायसाफोरनि थाखाय सिडुल ट्राइब जेनाखि फरायसाफोरनि थाखाय जेबायदि स्कलारशिप मोननांगौमोन बै स्कलारशिपखौबो दिनैसिमबो होआखै नोंथांमोना नुदों जे रायजो सभायावहाय रोनग्रा नार्जारि सारा सोंनायाव कुइसन खालामनायावहाय बिथांमोना फोरमायदों कि अलरेडि फान्डआ रिलिज जाबाय अब्ला बै फान्डआ मा थाखोमाखो बेखौ आसाम गभर्नमेन्टआ दोनखोमाबाय अब्ला आसाम गभर्नमेन्टआ मानो दोनखोमाखो गुबुन जेनेबा ओबिसिफ्रा जुदि गुबुनफ्रा जुदि स्कलारशिप मोननो हायोब्ला बा बै एसटिफ्रा मानो मोननो हायाखै बेखौ मानो गेम गेलेखो बे मोनसे बिराद मोनसे साननो गोनां जानानै फैदों आरो बेखौ लानानैनो दिनै बेबो मोनसे धरनायाव थाफादों लोगोसेयैनो जोंनि जेनाखि बिटिसिआवहाय थाबैनो 125 एमेन्डमेन्ट बिलखौहाय पास खालामनाय जाय 2019आव लाबोफ्रामदोंमोन आरो बै बिलखौ पास जानाय लोगो लोगोनो बिटिसिआव मर मोनसे अट'नमि जागोन जे बिटिसिआव गोबां पावारफ्रा फैगोन बिटिसिआव गोबां गासैनिफ्राय लानानै माखासे इलेक्सनफोर जागोन आरो बे इलेक्सनफोरखौहाय दिनै इलेक्सन कमिसनआ खुंगोन दा बैफोर माखासे पावारफोरखौ नांगौ डाइरेक्ट फान्डिं सिस्टेमखौ नांगौ जेनेबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फान्ड आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय फान्ड दा बैफोर माखासे सुजुग सुबिदाखौ मोनफुंनो थाखाय आरो मर माखासे अट'नमि गोबां गोहो पावारखौ जे बै 6 द्रम मोननो थाखाय बेखौ दिनै डिमान्ड खालामनाय जादों लोगोसेयैनो जों मिथिगौ जे बैफोर माखासे सुक्तिनि गेजेरजोंहाय जेरैदि मावफुङोब्ला बै समाव बुंदोंमोन जे हाग्रामा साराबो बुंदोंमोन बिटिआरआ एकर्डआ ओरैबायदि मोजां एकर्ड जायखौ बियो बिनि गासैबो दफाफ्रा मावफुंजोबोब्लानो बियो मोनसे गाव हारसिंनो अट'नमिक बियो मोनसे बड'लेण्ड माने अट'मेटिकनो बड'लेण्ड जानानै फैगोन होननानै जोंना हाग्रामा साराबो बुंखादोंमोन दा बेखौ लानानै दिनैनि सानाव दैदेनगिरिफोरनि माने खोथाफ्रा मालाबा सोलायो आं सानो बे सोलायनाय बुंनाया बिथांमोननि थाखाय बियो मोनसे सिरियास इस्यु नङा बियो बिथांमोननि माखासे पलिटिकेलि माखासे सार्थनि खाथियाव बिथांमोना बैफोर माखासे बाथ्राखौ बुङा नङा बुंनानै आं सानो आरो जों मोनदों जे बर'फोरनि गेजेराव दा रायजो सभायावहाय रायजो सभानि जेनाखि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार बेनि माखासे बिबानखौहाय प्रमद बर' सारा मोननो हादों दा बेनिफ्राय आं मिजिंथिदों बिथाङा जायखिजाया राहायै बिथांनि जेनाखि समफोरावहाय एमपि समफोरावहाय मोजां मोनसे खामानिखौ मावफुंना लानो हागोन
आं बेखौ आसा खालामदों दा गतिके दिनै फार्स्ट स्टेप हिसाबै दिनै एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारिया बुंबाय जे जुदि बेखौ जुदि मानियाब्ला आरो बिथांमोनहा आरो फिन आरो ओंखारबावगोन दा बे हिसाबै मिजिंथिदों कि जोंनि गासैबो बर'नि रायजो जानाय नोंथांमोनहा बावहाय खुनु मोनसे पार्टिनि बाथ्रा साननो नाङा अबेबा मोनसे हान्जानिल' बाथ्रा साननो नाङा बे जाहैबाय जाथिनि मोनसे इस्यु जोंनि हारिनि गेजेरावहाय दिनै जों आखायाव हाथियार हमनानै जों फैदोंमोनब्लाबो नाथाय आखायाव हाथियार हमग्रा हान्जाफ्रा दिनै गासिबो जोबस्रांजोब्बाय दिनै आखायाव हाथियार हमग्रा बर'नि गेजेराव खुनु मोनसे संगठन दल गैलिया दा गतिके जों जुदि दिनै सान्थिखौ जों लुबैनानै जुदि जोङो बयबो आखायाव हाथियारखौ नागारनानै जुदि फैबायब्ला दा बिथांमोननि थाखाय बिथांमोननि माखासे जोंनि डिमान्डफोरखौ जों रैखाथि होनांगौब्ला बैफोर माखासे दफाफोरखौ मावफुंनानै आरो जोंनि माखासे मोननांगौ जेनोखि जेरैबायदि जोंनो पेकेजफोरखौ होदोंमोन जे बेफोरखौ मोनफुंनानै जों बे बिटिआर हालामावहाय ग्रोम ग्रोम मोनसे गोजोन एबा जौगाखांनाय मोनसे बिटिआर माने दानो हायो स' बेनि थाखाय बे थांखिया नोजोर उद्देश्यखौ लानानै दिनै एबसुआ फिन आरो राजा लामायाव ओंखारफिनदों आरो बेवहाय एबसुल' ओंखारनांगौ बे नङा एबसुजों लोगोसे जोंनि गेजेराव गोबां माखासे फरायसा आफादबो दङ जेरै बनसु दङ बनसुआनो दिनै मोननै दङ आरो लोगोसे बिएसइउ दङ स' गासैबो माने हारिनि सार्थ'आव जों खामानि मावनांगोन आरो मानोना जाय सरकारखौ जाय सालायनो 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानाय लोगो लोगो जाय सरकारखौ सालायनो मोना बे उननि बाथ्रा खिन्थु दिनै जेरैबायदि दा जोंनाव 40टा माखासे समस्तिफोर दं जुदि बे जुदि 60टा समस्ति जायोब्ला बे फिसा फिसा जागोन आरो फिसा फिसा जायोब्ला बेवहाय माखासे मावफुंनायनि एबा जौगानायनि खामानिफ्राबो निस्सय बारायगोन आरो साबसिननि हामसिन फैगोन जेरै जों मोनसे गिदिर एरियाखौ जों खेबसेनो नोजोर नायफुंजोबनो हायाब्ला बे एरियाखौ जोङो फिसा फिसा खालामनानै दोनोब्ला जोङो बेखौ मोजां रोखोमै जों नायनो हायो बेखौ जोङो बयबो मिथिखागौ दा गतिके बे हिसाबै जोङो सोरबा माने मुभमेन्ट खालामनाय सोरबा डिमान्ड खालामनाय बेखौ जों सोंखारिलायाबालानो गावजों गाव जोङो बुंलायबाय थायाबालानो जे बाथ्राया मा जों बेखौ गोथौयै हाबनानै नायनांगोन आरो बिनि सार्थआव मा दं बिनि आन्दोआव मा दं जों बेखौ नायनांगोन खारन दिनैबो जों नुयो जोंनि गेजेरावहाय दिनैसिमबो जों जोंनि बिटिसि ओनसोलाव दिनैसिमबो जों सेफटि गैयै बायदि जों सेफ गैयै बायदि सोरबाया दिनै जोंखौ नारनो नागिरो सोरबा जोंखौ नाख्रेबनो नागिरो स' बैफोर गासैबो थासारिफोरा जोंनि गेजेराव मानो जाबाय थादों जों बिनि सायाव जों बयबो बुजिलायनांगोन आं बेखिनिखौनो खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जेरैबायदि दा मुभमेन्ट एबा जेरैबायदि दा धर्ना कार्ज'खौ लानानै 2 घन्टा बेनि गेजेराव मोजाङै जाफुंदों बे जाफुंबाय होननानै आं मिजिंथिदों आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जोंनि थाखानाय जेनाखि एमपि रायजो सभानि एमपि रोंग्रा नार्जारि सार आरो प्रमद बर' सार बिथांमोनहा गोख्रों मोनसे आवाज माने दैखांगोन आरो जुदि हायोबा नैबे सिजननि समावनो जायखिजाया राहायैहाय 125 जेनिखि एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनानै बिटिसिआव मर मोनसे एबा अट'नमिक लानानै फैनो हायो आं बेखौनो आसा मिजिं लानानै भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।